हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि जेटिस इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायाखैबा आरो सोरबा नुवाखैबा थाबैनो नायदो आरो साबस्क्राइब खालामदो आरो शेयार कमेन्ट खालाम आरोना, गासैबो नायै। ओमफ्राय नोंथांमोनखौ आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानो फैदों, माने जों ना हमनो थांगोन आरोना। ओमफ्राय गरमाराव फेसलखौबो आं लोगो हमनो थांगोन। ओमफ्राय बिसोर दा ना हमगासिनो, आं दा थांगासिनो आरो नायलांबाय थादो नोंथांमोना। फाइनालि जों बान्दो मोनफैलायबाय। नै बान्दो बे खनायाव नाखौ ना बोग्राखौ आयु इमान गिदिर हाग्राखौ दांदों माथो। मोनदोंना? मोनदों दे। Hello guys, welcome to back my आंनि चेनेल आरोना। स' दायो ना हमगासिनो दं, नायलांबाय था बरियायै। दा भिडिअ बानायग्राया बेयाव इउटिउब चेनेल दङ, आं उनाव खोन्थागोन आरो लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन आं बिनिखौ दिनै। नायलांबाय था गाइस बरियायै। डाइरेक्ट लोगो मोनखाबाय आरोना आं गरमाराव फेसलखौ ना बोनायावनो। ओमफ्राय गरमाराव फेसला बुंखाबाय, माने डाइरेक्ट गावनिबो चेनेल दं गरमाराव फेसला बियो। ओमफ्राय आं बेनि खाथियाव थांनानै गाव भिडिअ लानो होनायखाय आं लाना होबाय। ओमफ्राय दा बुंबाय आङो बेखौ बुंनो होबाय आरोना, बे बुंबाय। ओमफ्राय दायो गाव बे बान्दोआ जादों माने हग्राजुलियावनो, सनितपुर जिल्लायाव आरोना, हग्राजुलि। ओमफ्राय बेयाव दामान गिदिर ना दं। ओमफ्राय मासेयावनो 6-7 केजि जानायसो दं आरोना। ओमफ्राय बे बान्दोआव ना बोयो मानसिफोरा। जों गरम बोथोर समावनो ना बोयो आरोना, गासैबो रायजोफ्रा बोयो। माने दैया बिराद गोथौखा, एकदम बुंखाना। ओमफ्राय दायो बेयाव गरमाराव फेसलाबो ना बोनो फैदों, माने बिसोर बेलस्रिनिफ्राय फैखादों आरोना, बेलस्रिनिफ्राय ना बोनो फैदों। दायो गलमारा फेसलखौबो लोगो मोनबाय आरो गलमारा फेसलाबो आं आदा जायो आरोना। जों लोगो मोनलायलायबाय थाखायो। ओमफ्राय दायो बिसोरो बेलस्रिनिफ्राय ना बोनो फैदों बिराद गोजाननिफ्राय। दा बिसोरो मोनलांदों, मोननायालाय बहुद ना मोनदों। नायलांबाय थादो ना बोनायखौ, होमबाना एबारै नायदो माबायदि बै बिराद गोथौ आरोना। मानसिया थोरोबखायो नायानो मानसियानो मोनहास'लाया। दहाय गबाव दोननाय खोनादों, माने आं दहाय थाब फैस्लाबासै आरोना। जों गामिनिनो होननाय खोनादों आरोना, जों गामि खाथिनिनो होननाय खोनादों आरोना। गब'नाया सासे माने जों गामिनि मानसियासो बोखांबाय आरोना। जों गामिना बोरोमोन, ओमफ्राय जों गामिना थांग्रोबाय। ओमफ्राय दा बिसोरो बोगासिनो। दायो नायलांबाय थादो। बेबो बान्दोआवसो ना हमफैदों जोंना। बोदोबाय नामा? नुला खर'खौ दे। दान्दाजों थांफाबाय मानसियानो। दान्दा खालामनांगौ, दान्दाखौलाय हमबाय था गबाय मानसिया। सानि दिरुंखौ नांगौमोनलै। बोलायलायदों नै। आगोल नारदो नामा? जियालाय खोरो गेजेराव हाबनाय नाङा। मानसियाबो नायदो। मेथाइ गाज्रि जोब्बाय। बेखौसो जे बोग्रा लाबावैसो। खामानियाव होदों बिथाङा। लावथिखौ बोखारलाय नोङो। बेलाव गिदिर थानांगौमोन, केला बाल'बा दंब्रा र' आरो मास मोनसेसो जासिनायाव। गरमाराव फेसला नै ना बोदों जोंना। गरमाराव फेसला ना बोदों नै नोंथां, नायदो। Ay,
नै बान्दोआव ना गिदिर गिदिर हमदों आरो गलमाराव पेसेल फैबावदोंसो नै मालाय ना हमनो बेलस्रिनिफ्राय फैबावदों ना हमनो बे बान्दोआव जों गामि खाथियाव बारा गिदिंबाय थानो नाङा गिदिंबाय थाबा Gomabaga lus gaya. ना बोनायखौ देखायदों आं ओइ Bisa. Mana bisa dana lagi? Mana bisa dana lagi? दासो खालामदां स्ट्रेट फिटिंब्रा Kang di sini baru deh begini. Delay, cikang ni delay betul. Kalau kota sampai orang kerja kelai tinggal di bonus nama itu. Wala video mana kan kelai buki sih langsung mudlala. Dia cikang di sini, sini bom lain. Lagau. Ucang. Oh my god.